नानि बे नायालाय एसे गुबै दं ना दामग्रा दं बे नाया मानि बे नाया हाबानि खै केजि दं बेयाव गासै 50 केजि दङ 50 केजि लोगोसे अमा मासे नाजों लोगोसे मा मा दंफायो हाबायाव आइटेमफ्रा जाय बेदर जायो बे ना मोनजागोन अमा दङ ना दं जाय निरामिस जायो बे ओंखाम गोजाबो दङ मैगंजों मोनजागोन आरो दालि गोजा नै मेना ना हग्राया हाबालै बैनायनि नै मावा उफाय गैया रावबो गैयाना दांफेरामोन बुफेरामोन दिनै फार्स्ट टाइम आरो ना सायनाया दखान होना जानो हागोन मोनसे सोलोंनानै लाखाबाय आं गुवाहाटियाव मोजां दखान होना जानो हागोन आं नानि Janganlah बै mau sedikit aku kena माथाम लोगोफोर दा फुङाव रायजोफोरखौ जाहोनो